बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ स्टुडिअ रुमाव दा समाव सावरायथुन हाबाफारि जे मैया आसाम रायजोनि भट सानख'नाय हाबाया जोबनानै थांबाय आरो बे भट सानख'नाय हाबाफारियाव मित्रजोटनिफ्राय सरकार दानो हानाय जादों। मोन 75 एमएलए देरहासार जानो हादों मित्रजोटनिफ्राय, फारियै बिजेपिनिफ्राय 60, इउपिपिएलनि 6 आरो अगपनि 9, 75 एमएलए दंसै मित्रजोट आरो सरकार दानायनि लामायाव थांगासिनो दङ। बेराफारसे महाजोट जोबोर आसा खालामनाय जादोंमोन महाजोटखौ सरकार दागोन होननानैहाय, आरो महाजोटनिफ्राय खालि मोननो हायो कंग्रेसनि दोलोआ 29, बिपिएफ 4, एआइइडिएफ मोन 16, सिपिआइएम 1 आरो रायजो दल 1 गासै 51 बिथांमोना एमएलए देरहासारनो खालामनो हादों। दा बिनि सायावनो जोबोद दोहौ सोमजिफुदों जे आसाम रायजोनि जेनाखि खुंथाय बेखौ मित्रजोटआ मोनबाय, नाथाय चिफ मिनिस्टारा सोर जागोन, सोर मन्थ्रि जागोन बेनि सायाव जोबोद गोनो गोथो जाबाय थानाय जादों। मानोना चिफ मिनिस्टारनि दाबिदार हिसाबै गसंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, सासे प्रभाबशालि मन्थ्रिमोन थांनाय रायजोनि खुंथायाव, आरो दा समाव बिथाङा गिबि मन्थ्रि जानो लुबैदों। बेराफारसे थांनाय समनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालाबो गिबि मन्थ्रि जानो लुबैनाया दङ। बे बिथिंखौ लानानै सोर सासेया गिबि मन्थ्रि जागोन बिनि सायाव सानलाय हलाय जागासिनो दङ आरो दाबि खालामनायनिफ्रायबो जागासिनो दङ। बेराफारसे इउपिपिएलनिफ्राय देरहानो हादों 6 एमएलए, 6 एमएलएआ मित्रजोटनिनो जिहेतु बे हिसाबै साबैसे मन्थ्रि मोनगोन बिनि सायाव जोबोद उसुखुथु जानानै दङ, आरो मन्थ्रि मोनोब्ला सोर मोननो हागौ बिनि सायाव सावरायनाय जादों, आरो मन्थ्रि 3 लुबैनाय जादों इउपिपिएलनि बिथिंनिफ्राय। बे हिसाबै गबिन्द बसुमतारी, बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथाङाबो मन्थ्रि जानो लुबैनायनि बाथ्रा फैदों। बेराफारसे इउपिपिएलनि गायसनजेन आफादगिरि इउजि ब्रह्म बिथाङा सापागुरि बियाबनिफ्राय देरहासार जाबोदों आरो बिथाङाबो मन्थ्रि जानो मोननांगौनि दाबि दङ। बेराफारसे बिटिआर एकर्डनि मुंसायगिरि लरेन्स इस्लारि बिथाङाबो मन्थ्रि जानो मोननांगौनि दाबि दङ, आरो बिदिनो गोबांथार एमएलएफोर दङ, बयबो गावबा गावनि थाखाय मन्थ्रि जानो मोननांगौनि दाबिनाया जाफुगासिनो दङ आसाम रायजोआव। बेराफारसे अगपनिफ्राय आगु समाव 3 मन्थ्रि दङमोन, आरो बे 3 मन्थ्रिनि समावहाय बिथांमोना 14 एमएलए देरहासारनाय जादोंमोन, नाथाय बे खेबाव बिथांमोना 9ल' एमएलए देरहासार जानो हादों। बे हिसाबैहाय 4 मन्थ्रि मोनगोन ना मोना बिनि सायावबो सानलाय हलाय जागासिनो दङ। दा समावहाय अतुल बरा बिथाङा आफादगिरि अगपनि, आरो बिथाङानो मन्थ्रि मोनखागोन बेयो रोखा जानानै दङ। बेराफारसे सासे बर' एमएलए हिसाबै गासै 12 देरहासार जाबाय बे खेबाव। दुधनै बियाबनिफ्राय सासे कंग्रेसनि बिजाथि दङ, बिथाङा जादब स्वर्गियारि, आरो जादब स्वर्गियारिया मन्थ्रि जानायनि बाथ्रा गैखाया, मानो होननानै बुङोब्ला बिथाङा महाजोटनिसो कंग्रेसनिसो बिजाथिमोन, दा कंग्रेसनिफ्राय बिथाङा देरहाबोदों। बे समावहाय 11 एमएलएफोर दङ बर' सुबुं हिसाबै, आरो बेनि मादाव सासेया बिजेपिनि एमएलए जानानै दङ, बिथाङा जाहैबाय बिश्वजित दैमारि। बिथाङा बिपिएफनि एमपिमोन रायजो सभायाव, आरो रायजो सभानि एमपिखौ नागारनानै बिथाङा बिजेपिआव हाबदों, आरो बिजेपिनि एमपि जानानै दङमोन दासिमबो, आरो बिथाङा एमपि बिबानखौ नागारनानै रायजोनि एमएलए जासिगोन, आरो एमएलए जानायनि उनाव बिथाङा मन्थ्रिखौ मोनखागोन बेयो रोखा जानानै दङ। दा बे बिथिङावहाय सोर गिबि मन्थ्रि जायोब्ला मोजां जागोन, एबा सोर मन्थ्रि मोननो हागौ बेनि सायावनो सावरायनायखौ जोङो लानो ओंखारदों। आरो बे समाव इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम बेनि आफादगिरि दङ मार्कुस बसुमतारी, बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मिथिगोन जे बिथांमोना सोरखौ चिफ मिनिस्टार जायोबा मोजां मोनगोन, आरो बर'निफ्राय सोर मन्थ्रि जानो मोनगासिनो दङ बेनि सायाव बिथांनि मोन्दांथि, आरो सोर मन्थ्रि जायोब्ला ट्राइबेलफोरा
रैखाथि मोनगोन बिनि सायाव सावरायनाय जागोन जों बिथांनो खुलुमनाय आरो बरायनाय नोंथांखौ बरायबाय गोजोन्थों दा नोंथाङा नुबाय जे आसाम बिसायख'थियाव बिजेपि इउपिपिएल आरो अगप'आ सरकारानो थांगासिनो दङ मित्रजोटनिफ्राय आरो बेवहाय दा नुदों जे चिफ मिनिस्टार जानो थाखाय दाबिनाया जाफुदों सानै गेदेमा सर्बानन्द सन'वाल आगुनि गिबि मन्थ्रि आरो आगुनि फाइनेन्स मिनिस्टार गोहोगोरा मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सोर सासेया चिफ मिनिस्टार जायोब्ला नोंथांमोना गोजोननाय मोनगोन आरो मित्रजोटनि इउपिपिएलनिफ्राय साबैसे मन्त्रि मोननो हागौ एबा सोर सोर मन्त्रि जानायनि सम्भाबना दङ सोर जायोब्ला नोंथांमोना माने ट्राइबेलनि मोन्थायखौ लाखिनायनि बाथ्रा साननो हायो बेराफारसे अगप'नि सोर मन्त्रि जानो हागौ आदसा गिबियावहाय आङो बड'लेण्ड इंखं टेलिभिसनखौ इउटिउबनि जानानै जोबोद गाहाम अनसायनाय आरो हामबाय होनदों बे मैया जेनाखि 2021 सननि जानानै थांनाय एसेम्बलि इलेक्सन रिजाल्टआवहाय जों जेरैबायदि आसा खालामदोंमोन हयथ' बेबायदि जाबाबो माने जोंथ' रिजाल्टखौ मोनबाय बे जाहैबाय रायजोआसो सर्बश्रेष्ठ नालाय रायजोआ जायखौ हामजादों बे हिसाबै बे सरकारखौ मित्रजोटआ दानो थांगासिनो दं दा बेवहाय सारनि जेनाखि दिनैनि टक श' आं पलिटिशियान नङाबाबो माने जों मोनसे संगठनाव जड़ित हिसाबैहाय जोंनि बे संगठन लेभेलाव जों माबायदि सावरायदों बा माबायदि सावरायनानै जानाखि माखासे आइडियाखौ मोनदों बेखौसो आं जास्ट शेयार खालामनो नागिरदों खिन्थु आङो पलिटिशियान नङा ओमफ्राय आंनि बुंनायाबो जाजोबगोन बे नङा आरो दा बे बेलायावहाय CMनि बेलाखौहाय जों रायज्लायग्रोदिनि सार ना CM सार बुंनाय बादि नंगौ सिगांनिनो गोजाम CM सर्बानन्द सन'वाल आरो दा गोदानै हेमन्त बिश्व शर्मा जायनाखि फाइनेन्स मिनिस्टार एडुकेसन मिनिस्टार हेल्थ मिनिस्टार PWD मिनिस्टार दा बियो आरो देरहाफिनबाय दा गासैबो डिपेन्ड खालामदों बेयो जाहैबाय सेन्ट्रेलनि माने निउसफ्राव नुगासिनो दं बिजेपिनि नेसनेल नेतृत्वनि सायाव बेखौ डिपेन्ड खालामदों नाथाय आङो ट्राइबेल हिसाबैहाय जोंनि सिगांनिनो मुख्यमन्त्रि जेनेबा ST सर्बानन्द सन'वाल बेखौनो जों लुबैयो ट्राइबेल हिसाबैहाय नाथाय बियो जों लुबैनायजों जेबो माबा गैया बेखौ मालाय गावसोरनि पार्टि लेभेलाव डिसकासन खालामनानै बे हिसाबैसो जागोन हयथ' बेवहाय बिश्व शर्माबो जानो हागौ हयथ' सर्बानन्द सन'वालबो जानो हागौ दा बेवहाय खिन्थु जोङो लुबैयो बेल' बे सर्बानन्द सन'वाल जायोबा बे जोंनि मानसि ST हिसाबै जों बेखौ मोननो लुबैयो बे एकदम खाथां आरो जोङो खिन्थु जोंनि बुंनायाथ' जाफुङा दा बिश्व शर्माबो जानो हागौ जाथों जोङो नुनो मोनदों थांनाय 5 बोसोरनि जेनाखि आसाम सरकार बेवहाय चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल दङमोन आरो बिथाङा माने जोबोद लेहेममोन बेखौ नुनो मोनदों आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो गासैबो खामानिखौ मावजोबदोंमोन गासैबो बिथाङानो दङमोन बे हिसाबैहाय बिथाङा जदिउबा चिफ मिनिस्टार नङा अब्लाबो बिथाङा चिफ मिनिस्टारनि खामानिखौ मावबाय थादोंमोन जों बुंनो हायो आरो बेखायनो हिमन्त बिश्व शर्मा जायोब्ला माने आरोबाव गोख्रोंसिन जागोन खुंथाया बेखौ मोनदांहरनो हायो बेखौ गोबांसाया बुंनो नागिरदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सासे माने आखा फाखा पलिटिशियान दा बे हिसाबै बियो मोजाङैनो बेंनो हागोन रायजोखौ बेखौ जों नुहुरो बेराफारसे इउपिपिएलनिफ्राय 3 मोननायनि थाखाय दाबि दैखांनो मोनथिनाय जादों आरो 3 मन्त्रि मोननायनि थाखाय माने सोर फैनो हाथावगौ बेखौबो बुंनाय जादों जेरै गबिन्द बसुमतारी बिथाङा बिटिआरनि डेपुटि चिफमोन आरो इउपिपिएलनि गायसनजानाय आफादगिरि उरखाव गोरा ब्रह्म लोगोसे माने बिटिआरनि सिगनेटारि लरेन्स इस्लारि बे 3नि मुङा माने फैबाय थादों आरो बे 3आ मन्त्रि जानो हागौ केबिनेट मिनिस्टार हिसाबै गबिन्द बसुमतारी आरो इउजि ब्रह्म जानो हागौ होनना बुंनाय जादों आरो लरेन्स इस्लारिया स्टेट मिनिस्टार जानो हागौ अबयसे बियो सोनारगोन बिथांमोननि डिसिसननि सायाव दा अब्ला आरो सासेबाव मन्त्रि जाहा मोनखागोन बियो रोखा जाना दंखाथारो बे जाहैबाय
बिश्वजित दैमारि दैमारि। बिथाङा बिजेपिनि सासेल' बर' केन्डिडेटमोन दा बे हिसाबै बिथाङा मन्थ्रि जाखागोन बे रोखाखा आरो बिथाङा सासे पावारफुल माने पलिटिसियान गोख्रों पलिटिसियान बिथाङानो BPF खौ सालायबाय थाखायोमोन वार्किं प्रेसिडेन्ट जानानै आरो दा समाव बिथाङा BPF खौ नागारनानै बिजेपि हाबदों आरो बिजेपि हाबनायनि उननिफ्रायनो बिथाङा लागातार अर्गानाइजेसन खामानि मावदों पार्टिनि खामानि मावबाय थादों बिजेपिनि थाखाय दा बे हिसाबै बिथांनो माने मोजां डिपार्टमेन्ट होनानै मन्थ्रि होगाना रोखा जानानै दङ दा नोंथांमोना बे मन्थ्रिफोरनिफ्राय बा गोदान आसाम गभर्नमेन्टनिफ्राय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसना माने माबायदि आसा खालामो जे नोंथांमोनहाथ' केस होदोंमोन जे ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव माने थानाय जेनाखि एनक्रोचार्सफोर बिसोरखौ होख्रांहरनायनि बाथ्रा आरो बे बेलायाव हाइकर्टआबो नोंथांमोननो भार्डिक्ट होनानै दङ देरहासार जानानै नोंथांमोना नाथाय कर'ना भाइरास आरो बिटिसिनि इलेक्सन लोगोसे दानि एसेम्बलि इलेक्सननि थाखाय बेखौ मावफुंनो हायाखैमोन दा बे हिसाबै आरो अबयसे बेनि गेजेरावनो माने बिटिसिनि सेक्रेटारिया मोनसे नटिफिकेसन होनाय जादोंमोन जे माने डिसिफोरनो बा एसडिसिफोरनो लाइजाम हरदों जे बे एनक्रोचार्सफोरखौ होख्रांनायनि बेलायाव बेसेबां थाखा फैसा गोनां जानो हागौ बेनि बाजेट हरनो थाखाय आरो बे बेलायावहाय बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ माने बेखौ नाखस खालामदों जे सोरबा अफिसारा हाइकर्टनि माबाखौ अर्डारखौ लानानैहाय माने सिटि इस्यु खालामलाबायनो हागौ बियो बिटिआरनि नलेजाव गैया एबा प्रमद बर'नि नलेजाव गैया बुंनाय जादों दा बे हिसाबैहाय नोंथाङा बे गोदान सरकार आरो बे गोदान बिटिआर सरकारनि सायाव माबायदि मिजिं लायो जोङोथ' जोबोद 100% आशाबादि मानोना दानि बर्तमाननि चिफ प्रमद बर' सार आरो दा देरहाबोनाय माखासे जेनेबा लरेन्स सार बेबो ओमफ्राय आरो जेनेबा गबिन्द सार बिसोरबोथ' जाथिनि नांग्राजोब नालाय दा बिसोरनिफ्राय जों जोबोद आशाबादि निस्सय बिसोरो बे जोंनि केसनि सायावहाय गावसोरनो सरकाराव थाखागोन आरो गावसोरनो मिनिस्टार मोननायनि लामायावखा जों आशाबादि जे जोंनि बे खामानिखौहाय बिसोरो एकदम गुरुत्त सहकारे लानानै खामानिखौ मावफुंगोन होननानै दाना मिनिस्टार हिसाबैहाय सार बुंनाय बादि बिसोर साथामावहाय हयथ' साथाम मोनाबाबो सानैया खाथाम मोनथारनांगोन आंनि आरो जोंनि जेनाखि साननाय जेनाखि आसा बे सानैया एकदम मोनथारगोन बादि आरो जोंनि साननाय हिसाबै लोगोसे आङो दा बे बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि बे माबानिफ्रायनो एडभान्स बिसोरखौहाय माने अल दा बेस्ट होननो गोसो आरोखि गाहाम हामलायनाय जाहाथे मिनिस्टारा जेरैहाय जोंना माने थांनाय सरकारफ्रावबो जेरैहाय साथाम गाहाम मिनिस्टार दंमोन 15 बोसोर थिग एखे धाराखौनो जानांगौ सानै अब्लाबो माने जोंनि जे बर' मिनिस्टार थागोन बियो जोंनि थाखाय एसे मोजां खौरां आरो जों जेनेबा संगठन हिसाबैहाय जोंथ' बयखौबो बिदिनो जेनेबा जोंनि जाथि हिसाबैहाय जाथिनि मिनिस्टार थानायखौ जों अराय सम लुबैयो पार्टिया जेखिनो जाथों नोंथांमोननि जेनाखि कर्ट केस होनायमोन हाइकर्ट केस होनायमोन बे नोंथांमोन देरहासारदों आरो बेनि थाखाय बिटिआरनिफ्राय सेक्रेटारियाबो लेटार इस्यु खालामदोंमोन एडमिनिस्ट्रेटरफोरनो डिसि एसडिसिफोरनो बे बिथिंखौ लानानै नोंथांमोना जोबोद आशाबादि नाथाय बेखौ मावफुंनायनि बेलायाव जुदि एरैनो थायोब्ला बे गोदान सरकारा एबा बिटिआर सरकार नोंथांमोना मा सोमावसारनायनि राहा लागोन नामा जोङो बेखौ बायध' जागोन जोङो उफाय गैया जोङो बेखौ प्रेसार होगोन आरो जोङो नागारा माने हाइकर्टनि दारै खामानिया जायाबा जों सुप्रिम कर्टआव थांनो रेडि जानानै दं दा माने बिनो सार बुंनाय बादि बे कर'ना बेमार जाबाय इलेक्सना मोननै जाबाय दा बे हिसाबै जों माने बेकगियार जानानै दंथ'यो आरो मानोना जोङो माबा मोनसे खालामनो थांनो माने समबो लायोथ' बे जिनिसा सानसेनोथ' जाया दा बे हिसाबै दाथ' नै इलेक्सन जोब्बाय नाथाय दा कर'ना बेमाराबो दाबो नै जागासिनो दं दाथ' आरो डेन्जारसिनसो दा आरो जुदि लकडाउन जायोबा गेजेरावहाय आरो जों बेकगियार जानांगोन आरो दा बेनिखायनो जुदि परिस्थितिफ्रा गासिबो मोजां जायोब्ला जोङो एकदम गोख्रोङै सोमावसारसिगोन नोंथांमोननि जेनाखि अर्गानाइजेसन बे हाइकर्टनिफ्राय भार्डिक्ट मोननाय दा बेयो जाहैबाय एनक्रोचार्सफोर इलिगेल एनक्रोचार्सफोरखौ ट्राइबेल बेलेन्स ब्लकनिफ्राय होख्रांहरनाय आरो बेनि अनगायैबो गोदान माबाफोर नोंथांमोना बिथांखि दं नामा
बे गोदान सरकारनिफ्राय आसा खालामनाय? आसा खालामनायाथ' बेनोसै जेनाखि बे इउपिपिएलआबो माने जाथिखौहाय दैदेनलांनानै आन्दलन खालामबोनानैहाय बिसोरो फैदों दा पलिटिक्सआवहाय सुक्ति खालामखांनानै दा पलिटिक्सआव हाबबाय गावसोरनो सरकार जाबाय निस्सय जेरैहाय बै समावहाय बिपिएफआबो बिएलटिनिफ्राय फैदों थिग बेबायदि इउपिपिएलआबो आबसुनिफ्राय बा एनडिएफबिनिफ्राय फैदों बे हिसाबै जोङो जोबोर आसाबादि बेवहाय माने सानसे समाव जोंनि मानगोनां चिफ दानि मानगोनां चिफ प्रमद बर'आनो जेनेबा भाषानि थाखाय ओमफ्राय बे स्कुलफोर प्रभिन्सियेलाइज जायै बेफोरनि थाखाय गावनो बिराद आन्दलन खालामबोदों जों आसाबादि बेफोरखौ बेयाव मावफुंगोन। होमब्ला जोङो नोंथांनिफ्राय मोनथिनो मोनबाय नोंथांमोननि अर्गानाइजेसना माबायदि आसा खालामनो गोदान गभर्नमेन्टनिफ्राय जोङो उन समाव सावरायनायनि हाबाफारिखौ बानजायबावगोन आरो जों दिनैनि बे समावहाय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि जिनिखि लुबैनाय बेखौ जों मोनथिबाय आरो गोदान सरकारनिसिम बथाय बे मेसेजआ सहैगोन आरो गोदान सरकारा नोंथांमोननि दाबि दावाखौ मावफुंगोन जों बेखौ मिजिं लाबाय। बेजों लोगोसेनो ट्राइबेलफोरनि जिनिखि थामोनथा बेयो अटुट थागोन। जोङो बे समाव जोङो मिथिनो मोनबाय जे ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामनि आफादगिरि मार्कास बसुमतारिया गोदान सरकारनि सायाव लुबैनाय आरो गोदान सरकार लोगोसेनो गासै देरहासार जाबोनाय एमएलए 122 सा एमएलए बर' एमएलए दङ 12 सा बिथांमोननो हामलायनाय हरबाय बिथाङा आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि दिनै बे हाबाफारिखौ फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।